Iban chị nào lại papa ơi hai nó lại nước mà nãy đi vào nước mà nãy đờ áp cái này đờ áp cái này đờ Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि बे फ्रेंकलिन ब्लग चेनेलाव आरोबाव फिन खेबसे बरायफिनबावनाय थाबाय। दायो दिनैनि भिडिअआ माबायदि जालाङो नोंथांमोना नायलांबाय थादो। मामा बाबा मोनखौ नेगासिनो दोङो लायनो थांदों। रंनिया मोनबायनो नै दायो नायलांबाय थादो। जानाय लोंनायनि बिथिं आरो बाजै सानैया नै जिरगासिनो दोङो नै। ओइथि दै गुदुं फुदुंगासिनो दोङो नै मानसि बुरजा जागोन नालाय बिनि थाखायनो दै फुदुंखाबाय दै लोंनायनि थाखाय नै खैथा बा दोफोराव दोनखाबाय फुदुंनो थाखाय नेगासिनो दोङो जोङो दायो नै। बिदिब्ला नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो जागायजेननायनिफ्राय जोबजासिम। आरो जायफोरा आंनि चेनेलखौ गोदान नायदों नोंथांमोना लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। आरो बेबायदिनो सापर्ट खालामलांबाय थादो प्लिज अननानै। नै दानिया पाउडार हायबाय इबाननि बिब' हायबाय। मानो इदि गानना थाखो नोङो? मानो आबै हायनायनि? आबै हायगोननि? 7 मान्थनि उनाव दिनैसो लोगो मोनसिगोन आबैखौ ने? बिबैया मोनफैसिगोननि नै फिसौजोआ पाउडारा ओरैबायदि इन्टारेस्ट आरो गस्ला गोदान गाननानै थालायलायदों आबै मोनफैगोन होननानै। जाबायदि गोजोननाय मोनखादों मानोना बिमा बिफाया 7 मान्थनि उनावहाय न'आव मोनफैसिगोन नै। ओरैबायदि गोजोननाय मोन्दों मा बुंबावनो आरो गोजोननायखौथ'। मामाहा ब्रेस्ट केन्सारनि थाखाय ट्रिटमेन्ट लाहैनो गोनां जादोंमोन दा मोजाङै मोजां हामबोबाय। गोबाङानो हामजानायखौ मोननो हाया थेवबो मामाया मोजाङै हामबोबाय। बिनि थाखाय इसोरखौनो हामबाय होननानै बुंदों आरो। आं आर'ज खालामो बेबायदि बेरामा आरो गुबुननियाव दा जाथों होननानै। मानो होनबाला जेब्ला बे बेमारा जागोन ओरैबायदि न'खराव धंस' जाजोबलाङो। माथो खालामनो आरोना मानसिनि जिबन मोदोम लानानै अनेकबो जाखागोन थेवबो दा जाथों बेबायदि बेरामा। जायनि जिबनाव जायो बिसोरो मिथिखाबाय आरो जोंहाबो जानायखाय जोंबो मिथिबाय थाखा फैसानि मोनाव गुनाव उन्दुनो हाया साननायजों मा खालामबा जागोन माबोरै दिहुनगोन बिदाफोरासो मिथिसिगौ आरो माबायदि थाखा फैसा दिहुनखो। नै दायो नेयै नेयैनो 2टा जाबाय मोनफैबाय मामा मोना। ओइले एसे इमोसनेल जानानै भिडिअखौ मोजां लाजोबनो हायासै। लाबोनांगौ रग' नोंनियाव बे वाव इबारनियालाय बा इबार हाबा बनबो मामाहा खानाया एसे लावनाबो फैबाय नै बैनो मामाया मोदोमसो जाना फैबाय जोंहा मामाया नै। सालुनांदो दे होमबा हनै गुमै आं माखौ बायगोन दा दे होमबालाय हनै हायाव फैयो बेखौ खुलिना दे नोमा दिनि सिबो ए गस्ला हारिसो नै गानना दुगैनोबा माबा दख'ना गोजांफोरानो गैला माथो नै बे लाबोनायालाय थाथोसै ini dang mau ini je kau dulu sudah ini dang no kau ini kerja dia apa ya mau apa ya
Nampunya apa ya? Sini kan? Sini aku. Sini aku. Apa yakin dengan lah? Ha, Iman. Apa yakin dengan? Neng ni baik ni. Baik, powder ni kau saling mana dah ya? Apa nak ditodok ke? Selamat nak apa? Apa? Pak Malaysia. Rasa halai macam, sudah lah. Ini semua dah sudah. Di mana tu naik patah deh? Di sini dengan di dalam lembat. Di mana? Kema bibar onla daw bedor kema bibar onla daw lakasi bedor wow tasty burung kami dah daw lakasi bedor biar daw lakasi engkam bicing papor sauna gitu papor नै बाबा मोना अननानै जोंनि थाखाय नैबे जथाखौ आं लाबोदों नैबे सेन्देलखौ इबाननि थाखाय नैबेयो फ्रेंकलिननि थाखाय आरो बेखौबो इबाननि थाखायनो लाबोदों आरो नैबेयो बिजामादैनि थाखाय लाबोदों लंपेन्ट जोंहानोल' लाबोआखै बयनिबो थाखाय लाबोदों दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै अब्ला आंनि भिडिअखौ जायानो जोबजासिम नायबाय नोंथांमोननिसिम थेंक इउ सो माच